ไปไทยนั่งไปดูน้องทับนั่งไปดู เจอมันจะพูดมันมีคุยพินด้วย न'आव फैफिनदो न'आव फैफिनदोน้องพินเจอ आं नोंखौ नेबाय थायो फन बुलाबो नाङा दा दिनै आङो ओंखायनो आं नोंथांमोननि गेजेराव फैदों बे दा नोङो नोंनि हिन्जावखौहाय न'आव फैफिनोबा बिलकुलै एक्सेप्ट खालामगोन ना औ आङो बेखौनो बुंनो सानदों नोंथांमोननि गेजेराव जे आंनि हिन्जावा दिनै बिदि ग्रुपनि फैसा दोनहैबाय आरो बे सफैयाखिसै जेखि दिनै अबस्थायाव थाया मानो जेखि लामा लान्दोआव थाया मानो बाजारफ्राव थाया मानो जाय जेखिया थाया मानो आङो बेखौ खावलायदों हिन्जावखौ खावलायो फैयो आङो बेखौ अराय सम आङो एक्सेप्ट खालामनानै थागोन फैयो जेन' आं बेनि थाखाय लामाखौ खुरनानै माने एनि टाइम आङो खेवनानै होदों बे जारै थांदों बिदिनो फैफिनदो आरो आंनि फिसानि मोखांखौ जेन' नायनानै फैयो हिन्जावखौ आङो बुङो अननानै फिसा आंखौ नायाब्लाबो फिसानि मोखांखौ जेन' नायनानै फैयो आरो नोंथांमोनखौ आं बेखौनो खावलायहरनाय जायो अननानै जेन' आंनि हिन्जावा जेरावखिया थाया मानो लामा लान्दोफ्रावहाय नोंथांमोना नुब्ला जेन' आंनो खबर होयो आङो बेखौ नोंथांमोनाव खावलायनाय जादों जेरावखिया थाया मानो जे अबस्थायाव थाया मानो आंनि हिन्जावा नोंथांमोना नुफ्लांबायबा अबेबा बाजारफ्रावहाय बिदिनो साहा लोंनायफ्राव नुबाय बायब्ला अबेबा बाजारफ्राव बेरायनायफ्राव नुबाय बायब्ला जेन' नोंथांमोना आंनि कन्टेक्ट नाम्बारावहाय जेन' आंखौहाय कन्टेक्ट खालामनानै आं खबर होयो आं बेखौनो नोंथांमोनखौ खावलायदों जेन' हेफाजाब होलायो आरो आं बेखौनो खावलायदों जेन' आङो हिन्जावखौ खावलायो नों जे अबस्थायाव थाया मानो नों जे जायगायाव थाया मानो अननानै फैदो आं नोंनि थाखाय अराय सम लामाखौ आङो खेवनानै दङ आङो नोंनि थाखाय नों दाबो फै गाबोन एबा समफोर फै आं नोंखौ एक्सेप्ट खालामगोन आंनि रायथिनांगौआ बेनो आङो दिनै नोंथांमोननि गेजेराव आङो फैनायानो जाहोना बेनो जाबाय आंनि हिन्जावा थांनाय समबार फुंनि 8टानिफ्राय जे बेयो दिनै सेल्फ हेल्प ग्रुपनि आफादगिरि जानानै दिनै दंमोन दा आफादगिरिखाबो आरो दा बियो फुंनि समबारखालि दाखालि 13 थारिख समबारनि फुंनि 8टाव बियो कुसुगाव बे गावसिनि गावालि बेंकआव फैसा दोनहैनो होननानै दिनै ओंखारलांनाय मानसिया दिनै बियो दासिमबो दिनै नुजाफैयाखै जेब्लानाखि आङो समबारखालि बियो फैसा दोनहैदों बियो दिनैहाय बियो आफादगिरि जानायखाय समावबो बियो बिदिनो थांनाय मासावबो बिदिनो बे फैसाखौ दोनहैबाय थाखायो आरो बिदि फैसा दोनहैबाय थानाय आरो आफादगिरि जानानै बियो बिदि दोनहैबाय थाग्रा मानसिखाय आङो बेखौहाय फोथायदोंमोन बियो सब समाय फैसा दोनहैग्रा होननानै आं फोथायोमोन नाथाय दिनै बियो फैसा दोनहैदों कुसुगाव गावालि बेंकआव गावसिनि ग्रुपनि फैसा नाथाय बियो फुंनि 8टायाव ओंखारदों नाथाय जेब्ला फुंनि 8टायाव ओंखारो अब्ला जेब्ला समा थाङो बिदिनो 11टासोआव आं बेनावहाय गोसोखांनानै आं बेखौ फन बुनाय जादोंमोन अब्ला फन बुला नट रिचेबल होनदों आरो नट रिचेबल होननायजों लोगोसे आं सानदों है माहायबाबो हाबनो हागौ माहायबा थानो हागौ साहा लोंनो हागौ ठीक आसे ओमफ्राय दा जेब्ला बेलासि लाङो अब्ला आङो मोसौ लायनो थांब्ला खनसे बुनाय जाबावदोंमोन फन बुदोंमोन आङो अब्ला बे समाव 4:30 जादोंमोन टाइम बे समाव 4:30 जाब्ला आं फन बुदों फना होमब्ला बे समाव सुइच अफ जादों नाथाय बे समाव सुइच अफ जादों ओमफ्राय आङो दसे थायै बिदिनो 10-15 मिनिट उनाव आरोबाव फन बुयो सुइच अफ आरोबाव फन बुयो सुइच अफ आरो दिनैसिम आङो फन बुयोसो बुयो नै दासिमबो नै दिनैसिमबो दिनैहाय मबाइला सुइच अफैनो दं आंनि हिन्जावनि सायाव आं मोनसे मेगन थाइसेजोंबो आं डाउट खालामाखैमोन आंनि हिन्जाव आं बेनो जेरैबायदि नांगौ फैसा जेरै आं खामायनानै लाबोयो बिदिनो जेसेबां आं खामायो बेसेबां आं होयो हिन्जावनो मानोना आंनि हिन्जाव आं फोथायो मानोना आंनि हिन्जावखाय आं गासैखौबो फोथायनानै आं बेनो जमा होजोबो फैसाफोरखौ आरो मबाइलखौबो दं मबाइलाबो गिदिर आं बेनो आङो होयो आंहाबो दं मबाइल गिदिर आंहाबो इउज खालामो दा गावबागाव मबाइल दङ दा आङो बेनावहाय बिदि माने सोरजोंबा गोसो थोलायनाय सोरजोंबा दोनखाजालायनाय आं बेहा जेबो सन्देह गैया नाथाय बियो जे आंखौ खोथा होनानै थांदोंमोन समबाराव आंहा ग्रुपनि फैसा दोनहैनांगौ होननानै
दा दिनैहाय फुंनि 8टायाव ओंखारदों। फुंनि 8टायाव ओंखारनानै बियो दिनैसिमबो दासिमबो गैया। मोनसे गोजोनथाव खौरां। दावबायारि नोंथांमोननि थाखाय बेखेवबाय बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय मानास नेशनेल पार्कआव समायना रबिना कटेजखौ। बे कटेजआव नोंथांमोना जिप साफारि, एलिफेन्ट राइड, रिभार रेफ्टिं, ट्राइबेल डेन्स, बनफायार, ब्रेकफास्ट, लान्च, डिनार बायदिनि सुबिदा मोनजोबनो हागोन। रुम बुकिं खालामनो थाखाय कन्टेक्ट खालामनो हागोन नैबे नाम्बाराव 9365060394 7099613280। The Robina Cottage Resort in Manas has been opened for you. You can get many facilities in this resort or cottage like AC and non-AC room booking, jeep safari, elephant ride, river rafting, breakfast, lunch and dinner. To know more, you can contact this number. Contact number 936-556-0394 7099613280. Gmail address robinacottage@gmail.com.